खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय। जेन नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो गोदान भिडिअखौ लाबोनो हानाय बायदि दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। दिनैनि गिबि रादाबाव दङ फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव बर' गोनोखोआरि आफाद एबा बड' ससाइटि मुंनि गोदान मोनसे आफाद जोनोम जानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। जोङो मिथिनाय बादिब्ला बै गोदान बर'नि आफादखौ थांनाय 3 डिसेम्बर 2023 इं खालारखालि दाफुंना लानायजों लोगोसे बै आफादनि गाहाय प्रेसिडेन्ट महरै प्रफेसार खगेन बसुमतारीखौ आरो गाहाय सेक्रेटारि महरै डक्टर दिगन्त नार्जारीखौ थिसनना लानाय जादोंमोन। बेबादियैनो बर'नि माखासे गोरों सोद्रोमाफोरखौ गुबुन गुबुन बिबानाव थिसनना लानायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बर'नि गोनोखोआरि गोदान आफाद एबा बड' साइन्स ससाइटिनि गुबै बिथांखिखौ बर' फरायसाफोरनि गेजेराव गोनोखोआरि आयदाखौ एबा साइन्सनि गियानखौ आबुङै मिथिहोनाय होनना जोङो मिथिनो मोन्दों। रावबो गैयि समावनो गंसे न'खरा अर खामनानै गासैबो सिलिंखार बिलिखार खामजोबनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे अर खामनाय जाथाया धेमाजि जिल्ला जनाय महकुमा रामदन दैखारि केकन दैखारि गामिनि तुलसी थाइनि न'खराव रावबो गैयि समाव अर खामनाया ओंखाम संग्राजों लोगोसे गासैबो न'खरनि धोन सम्फथिखौ खामजोबनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बे दुखुनांथाव जाथायखौ जोङो मिथिनाय बादिब्ला न'नि गाहाया मोसौ गुमहैदोंमोन आरो बिनि बिसिया गुबुन जायगायाव हाजिरा मावहैदोंमोन। बेयावनो ओंखाम संग्रानिफ्राय अर खामजेननानै माइ बाख्रियाव 40 मनसो थानाय माइखौ खामो। लोगोसे अमा फाननानै मोननाय 40,000सो रां बिहिया हिनजावफोरनि सेक्रेटारि जानायखाय फान्डनि 70,000सो रांजों लोगोसे गासैबो अरजों खामनानै सयहांगार जानायखौ जोङो सुलुङाव मोननाय जादों। फैगौ सप्ताहनि गेजेरावनो 2,800 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार रानना होगोनखौ जोङो मिथिनो मोन्दों। जाय समाव बिटिआर सरकारखौ मोनसेबो साख्रि होनो हाया आरो गुबुन खोथा बुंनायखौ खोनानो मोन्दोंमोन। बे समावनो मैयानि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव नुजाथिनानै बुङो दि फैगौ सप्तायावनो गासै 2,800 फोरोंगुरुफोरनो एपइन्टमेन्ट लेटार रानना होगोन आरो बेखौबो बुंबावो दि बिनि उनाव एबा जोबोद खम समनि गेजेरावनो 3थि आरो 4थि थाखोनि इन्टारभिउखौ लागोन। खमैबो 3,000निबो बांसिन बिजाथिफोरखौ इन्टारभिउ लागोनखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंबावो दि हाग्रामा महिलारी सरकार सालायनाय समाव 15 बोसोराव 15,000बो हानि फाट्टा होनो हायाखैमोन। नाथाय दिनै आं 3 बोसोरावनो फ्राय 1 लाखसो हानि फाट्टा होनो थांगासिनो होननाबो बुंथियो। दासिमाव फ्राय 96,000याथ' हानि फाट्टा राननाय जाखाबायानो होननानैबो बुंथिबावो बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा। ओरै फारसेथिं बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों जे सोर मा बुङो बुंनो हो। नाथाय बिपिएफआ आङो बिटिसिनि रायजोफोरनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबावगोन। जिखुनु दिनैनि मिटिंआव बिजेपि, इउपिपिएल आरो एजिपिनि सुबुंफ्रा गासै 5,000निबो बारा बिपिएफआव आखाइ हमफैदों होनना बुंथिनायजों लोगोसेनो फैगौ 2024 मायथाइयाव एमपि इलेक्सनाव रायजोफोरनि बोर लानानै देरहाथारनांगौ बिखान आं दिनै जेबो बुंफिना हाग्रामा महिलारी। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।